लोगोफोर दिनै दमासिनि मुङाव जाय लाजायथा खानायबो सिनजायाखै नै ओरैनो दं लावजोब्बाय बेराफारसे खुजोब्बाय नै खानाया बेखौ लानानै नोंसोरखौ दमासिनि मुङाव गासैखौबो गिदिर उन्दैखौ बरायनानै लागायनाय जाहैबाय। आं दिनै मोनसे ब्लग हगारनो नागिरदों लोगोफोर। बे ब्लगानो जाहैबाय आं बन सिननायखौ नुहरगोन मिथिबाय। मोजां मोनोब्ला आंनि सानबिबार ब्लगखौ इउटुब चेनेलखौ लाइक शेयार खालाम, लोगोसे नटिफिकेसन बेलखौ थुनानै आरो कमेन्ट खालाम। आं दा एक्सुवेलि खामानि मावफैदों। खामानि मावनो फैनायानो जाहैबाय इण्डियानि सिङावनो दं कर्नाटकआव। बे कर्नाटक सिङावनो दंफैयो। कर्नाटकनि मेंगलर होननाय जायगायाव दङ। दा मेंगलर होननाय जायगायाव आं थायो। बे थानाय जायगायावनो दा खामानि मावो। खामानि मावनायानो जाहैबाय रबार बागाननि एसे खामानि मावनांगौ, हाग्रा एवनांगौ आरो रबार हानांगौ बेनोसै। दा बेनि गेजेराव दिनै रबार खामानि बनदोंमोन। बनाबो जोबस्रांनानै दङ, बनजोंनो संनानै जायो। दिनै बे बन सिनगोन आङो। बे बन सिननायखौनो होनाय जागोन लोगोफोर मिथिबाय। बे बन सिननायखौनो होनानै दिनैनि सानसेनि खामानिया बेनो जाहैबाय। दिनैथ' सुटिमोन, थेवबो मावनो नाङामोन। उफाय गैया, मावनांगोन। गाव गावबागाव जानांगौ नालाय, संनानै जानांगौ। बे संनानै जानायाथ' बनानो जोबस्रांजोब्बाय। दा बे बन जोबनाय लोगो लोगो माजों संनानै जानो? गेसखौथ' गैखाया आरो गेसजों संनानै जानो बायो मिथिबाय ना लोगोफोर। माने गेसजों संनानै जानायनि हुदा गैयामोन नालाय न'आव बिमा बिफानावबो, जाय बनजोंनो संनानै जायो। एसे एनै खस्थ' खालामनांगौ आरोखि माने। दा बेनोसै लोगोफोर, बन सिननायखौनो होनाय जागोन ब्लगाव। दा नायलांबाय थादो, मोजां मोनो मोना नोंसिनि सायावसै। आरो मोजां मोनोबाथ' लाइक खालामखागोन, शेयार खालामखागोन। होमबा दमासि बोथोरनि गासैखौबो बरायनानै आरो गासै उन्दैफोरनोबो अननाय सिबिनायखौ हरनानै आंनि ब्लगाव बरायनाय लाग्रोबाय। आरो ब्लगखौ मोजां मोनगोन होननानै आं आसा खालामबाय। मोजां मोननायाथ' मोनखागोन आरो गाज्रि मोननायाथ' मोनखागोन, बेफोरथ' साबाजिखखा। दा मोजां मोनोबा लाइक खालामना होबानो जाबाय, शेयार खालामना होबानो जाबाय। लोगोसे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो आरो कमेन्ट खालामहरबानो जाबाय। नै
दे